बुलेट बसुमतारी, जोंनि गामिनि नामा सान्थिपुर आरो पस्टआ आथियाबारि, थाना सेरफांगुरि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। जोंनि जेल हमजाजेननाया 2015 जों हमजादोंमोन। ओमफ्राय जेलाव जों बिदिनो गोबाव सम जाबाय, गोबाव बोसोर 10 बोसोरनिबो बारा जाबायमोन। दाख्लैसो नै उदां अख्राङाव फैनो मोनबाय। आरो बेजों लोगोसे गामिनि आइ आफा, बिदा फंबाय, बिबोनांफोरखौ लोगो मोनफैनानै बिराद गोजोननाय मोनदों। आरो आंनि आंगोनि बिसि, आंनि फिसा लोगो मोनफैनानै बिराद गोजोननाय मोनदों आङो। दा बेनि गेजेराव बहायनानै दंमोन आंनि हिन्जावा। फिसाय गैयाबाबो गावनो थेब थेब साहा दखान फिसा होनानै सोलिबाय थादोंमोन। दिनै गावनि फिसायखौ मोनफिनबाय। नोंदि जेलाव दंहैयोमोन, दा जेलाव थानाय समाव जेलाव नोङो 2015 सनाव हमजानानै दिनै 25सिम 10 बोसोर नङा होमबा? 10 बोसोर नोङो जेल सिङाव मा खालामनानै थादोंमोन, बोरै सोलियामोन, बेखौ फंनैसो बुंनो हागोन नामा? एखमबा जोङो जेल सिङाव खेला दुला गेलेनानै थायो। एखमबा गावजों गाव रायलायनाय, गेलेनाय बायदि बायदि दं आरो सिङावबो। दामनाय देनाय, खननाय मोसानायफ्रा मोसाबाय थायो। जों खेला दुला गेलेयो, भलिबल गेलेयोमोन। ओमफ्राय बिदिनो चेस गेलेयो, बायदि बायदि गेलेनाय थायोमोन आरो टाइमखौ बिदिनो बारहोहरोमोन आरो। दा जेनाखि नोंसिनि केसआ डिसमिस जायाखै आरो नोंसोर बेलावसो फैदों, दा बेलाव फैनायनि बेलायाव बेसेबांसिम नोंसोर दा खरसा गारनांखो? दाथ' जेलनिफ्राय गनाया माने ओरैबायदिसो, जायफोरनाखि खामानि मावनानै जोंखौ सख'नानै लाबोदों, बेफोर एडभकेटनो जाय मावग्राफ्रा बिथांमोनहा बिसोरनो होदों। ओमफ्राय दा नै पार्सनेल जामिनदार हमनाय मानाय बेफोराव जों निजा फैसा गारनानै फैदों। आदसा, बेलारनि बेलाखौ नोंसोरो गावनो गारनांबाय आरोना? बेखौ बिथांमोनाथ' सरखारनिफ्राय गारनाय जायासै। दा नोंसोरदि 10 बोसोर दिनै जेलाव थादोंमोन, दा थाखा फैसा जेबो गैयामोन, दा बे बेलारनो होनाय जेनाखि फैसा, बेखौथ' बिराद खस्थ'यै नोंसोर रिन दाहार लानानै होनांबाय। दाबोथ' दाहारसो जानानै दङ, होनो हायाखै। दा गबोखांनायनि उनाव मा रोखोम जेन'बा सोलिनानै दङ न'खरफ्राव? दाथ' न'खराव सोलिनो बिराद गोब्राब। आंबो बिराद गोबाव बोसोर जाहैबायना, सोलिनो थाखाय जेबो गैया न'खराव। न'आवबो गैया, नै थिङाबो बोरायजोब्बाय, न'आबो बोरायजोब्बाय। दा बे समाव एथ' गोबाव बोसोर थादोंबाबो रावबो नायसनफैयाखैमोन। दा नोंथाङा फैनानै स्टेटमेन्ट लाफैदों आंनाव, बिराद गोजोननाय मोनदों। सरखारनिसिम माबाफोर खावलायनांगौ दं नामा? सरखारनिसिमथ' खावलायनांगौ दंमोन, खावलायबाबोथ' जोबा हनै। नोंनि जेनाखि हासबेन्ड बिदि जेलाव दंमोन, दिनै इनाय केसाव नांनानै 10 बोसोर। दा बे समावहाय नोंहादि खोनादों सासे गथ'बो दङ। दा बे गथ' गथायखौ खांनायनि बेलायावहाय 10 बोसोर नोङो मा रोखोम बोरै सोलिबोखो, बेखौ फंनैसो फोरमायथिनो हागोन नामा? हायो। खस्थ'आथ' मोनबाय जोङो, जेन'बा सोलिनायाव बिराद खस्थ' जादों। ओमफ्राय खस्थ' जानानै जोङो साहा दखान होनानै, ओमफ्राय फिसाखौ बिदिजोंनो आङो फोरोंदों। खस्थ'यैनो गाननाय जोमनाय, ओमफ्राय जानाय, संख्रि बानलु बेजोंनो सोलिनाय जादों आरो खस्थ'यैनो। क्लासाव फरायखो गथ'आ? 8आव मोनबाय, क्लास 8आव। माबायाव स्कुलाव फरायो? माइगं बाथौ फरायसालि, काजलगावनि साहाजों। इंलिस मिडियाम नामा? बर' मिडियाम। बेयावनो बिफायाथ' 4 बोसोरावनो गालांदों नालाय, ओमफ्राय खस्थ' जाबायना न'आवबो संख्रि बानलु सोलिनो। ओमफ्राय हनै माखासे न'खरावबो गोरोबलायि जाबायना, बेहाय उन्दैखौ लानानै थांदों आरो आं, थाहैदों स्कुलाव। नोंबो बेयावनो मावहैखादों? बेयावनो मावदों। आदसा, बे स्कुलावनो नों मावदों? बे स्कुलावनो गथ'खौबो फोरोंदों? ओमफ्राय लकडाउननि स्कुल बन्दआवसो आङो न'आव थाफैफिनदों आरो। ओमफ्राय फैनानैबो जों बिराद खस्थ' जादों। ओमफ्राय बिनिफ्राय लकडाउननि उननिफ्राय आङो संख्रि बानलु सोलिनो खस्थ' जानानै, ओमफ्राय साहा दखान होदों आरो आं। जेलनिफ्राय गनानै सोलिनो थाखाय बिराद गोब्राब जानानै दङ। सरकारा अननानै मदद होयोबा मोजां जागौमोन। आंना न'आव बाङाबो गैया, बयबो नुखानाय आं न'खौ गिजि गब्लंजोब जेरैबो।
बेराफारसे ओरै ओंखाम संग्रायाबो प्लास्टिक खोबनायसो आरो न' सिङावबो हाबनानै नायजाया खोन खोननो सरकारा अननानै मदद होयोबा मोजां जागौमोन बेखौ आं खावलायो।